दे होबाव आरो होबाव होबाय था होजोब बिदिनो र' होलां देखायनि मैगं याव लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जोङो आलासि जानो थांगासिनो आरो माबायावहाय गांगमाखायाव बिबोनां लाहानाव फोजोंनि बार्थडे दिनै जोङो थांगासिनो आरो लिंहरबाय थानायखायनो आलासि जाथावथाव बेरायथावथाव बार्थडे जाथावथावनो ओमफ्राय बेखौनो दिनै एसे ब्लग भिडिअ बानायलांसै नोंथांमोननोबो एसे देखायलांसै जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' मुथु ओमफ्राय नै सासे लोगोबो दङ होरथाय मुथुनि लोगो ओमफ्राय आरो सासे दंबावो र' लोगो बेखौ बै ससेयावहाय थिखांनाय जागोन आरोना Keka ada deh horde color ke bila selain horde halo Này rumah mẹ hả Kan dia Han होमबासो बबेयाव सादो माथो हाथायानो गैला हानलाय मख'बायदां मख'बाय माथो हाथायानो गैला नोंनिया मा नाम गोसोआ बुं बिदि खालाम bukan फोजोंनि बार्थडेनि मुला साइनसि न' जाहा न' फोजों नोंनि बार्थडेआव मुला जाहोगोन न' मुला नोंबो जागोन दे नोङो इखौ ओरै इयाव हमना लाग्रा जा ओमफ्राय नोङो इखौ ओरै हमना लाग्रा जा ओमफ्राय आं सायग्रा जागोन मिथिबाय दे होबाव आरो होबाव
होबाय था होजोब बिदिनो होजोब्बाय मा मैगं संदो दे खिथालाय मा मैगं हा खिथादोब्रा मैगङा मा मैगं जोंनि बार्थडेनि थाखाय मा ओंख्रि संदो दिनै एसे देखायनोसै नैबेयावहाय भिन्दि फ्राय एवगासिनो नै मोनथ'वाखै आरोना एवगासिनोसो ओमफ्रायो फायफोजों नोंबो बेखौहाय दहायनो देखायखांबायमोन आलुजों मुलाजों भाजि ओमफ्राय बेयावहाय मैथा ना आलु आयु गोथावथार नुबाय ओमफ्राय नै बेयावहाय दालि ओमफ्राय बेयाव मा दङ गाइखेर ओमफ्राय बेयावहाय ओंखाम बारा आइटेम गैया आरोना न' फोजों बारा आइटेम गैया बारा आइटेमबो जानो हाखायाना न' ओमफ्रायो फोजों लानि किटचेनखौ एसे देखायनि मा दोनदोंलै फोजों लाहा किटचेनाव मा दोनदों नै थोरसि दोनग्राया बिदिया मोजांथार मोजां मोनथारो बिदिखौ मिस्ट्रियासो बनायनाय नोंसो बनायनाय दां नों बनायाखै स्र' दोनजायो आरो थोरसिफोरा जोंना भिन्दिया मोनसिगोनदां जोंना फोजों बिमाया फोजोंनि बिलुन लायनो थांदों दुकानावहाय ओमफ्रायो नै बेखौ आङो एवगासिनो आरो मुलाखौबो एवखांबाय बेखौबो एवबाय सोलाबगवा नालाय फोजों बिमाया सानै गथ' लानानै एसे दिगदार जायो माबोरै मा बुस्थु मा गोदै खेवलाय नायनो खेव ए दालमिस्रि हट मोनसे दे आखायाव दे मोनसे बेखौ जानानै हाथाय गबाय ओइ र' गेद्राय जायालै गिदिरखौ दोनसै नों जागोन जायाना फोजों आंनो दाल मिस्रि जानो होदो नै नों जाया दा हाथाय गनायनि थाखाय जाया